Absuनि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों। दिनै बेसेबांबा गोबावजों माने आबसुआ इनिसिएटिभ लानानै स्पर्ट्सनि सोमोन्दै जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन आरो आं आसाम फुटबलनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दिनै बिथांमोनहा लेंहरनानै सावरायदों आरो लोगोसे आगोलनि रिजिनेल डाइरेक्टर सुभाष बसुमतारी बिथाङाबो दंफैयोमोन। अनेक खोथा रायलायदों। रायलायनानै सावरायनाया गुरुत्वपूर्ण जादों। थारमाने बिथांमोनहा अंडार-13 मोनसे फुटबल टुर्नामेन्ट अर्गानाइज खालामदों। आं बुंदों बे टुर्नामेन्टखौथ' अर्गानाइज खालामबाय, खिन्थु बिसोरो जेनेबा आनसलिकनिफ्राय चेम्पियन जानानै फैबाय, डिस्ट्रिक्टआव गेलेफैबाय आरो सेन्ट्रेलावबो जेनेबा नोंसोर गेलेहोगोन, खिन्थु बिसोरनि जोबथा बहा नेसनेल लेभेलाव बोरै एक्सप'ज जानांगौ सिस्टेमजों फैनांगोन। जिहेतु आसाम फुटबल एस'सिएशनाबो इन्टार डिस्ट्रिक्ट फाथियो अंडार-13खौ। कभिडनि जुनैसो गैथ'वा, दा नै खिन्थु जाफिनबाय। जोङो 8था जनाव अंडार-13खौ दा टुर्नामेन्ट इन्टार डिस्ट्रिक्ट टुर्नामेन्ट आरम्भ खालामबाय। 8 थारिखनिफ्राय आरम्भ जासिगोन। दा बेखौ नोजोर बोनानै आं बुंदों जे बेखौ नोंथांमोनहा अर्गानाइज खालामनायखौथ' जों गाज्रि मोनाखै, मोजांसो मोनदों। मोनसे गथ'फोरनि गेजेराव मोनसे खेलानि मोनसे हाबभाब लाबोनाय, अर्गानाइज खालामनाय जोबोद मोजां खोथा। खिन्थु खोथाया जाहैबाय बिसोरखौ लामा देखायनांगोन जे जों खालि आनसलिक लेभेल, डिस्ट्रिक्ट लेभेल, सेन्ट्रेल लेभेलावल' गेलेनानै फोजोबनानै दोननो हाया। बिसोरखौ जों बिसोरनि खेलाखौ जाहाथे नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव फकास जायो, बेनि थाखाय बिसोरखौ लामा देखायनांगोन। जों नुनो मोनदों सार, जोंथ' लागासिनो दं। ओमफ्राय अंडार-13निफ्राय अंडार-13आ एक्सुवेलि नेसनेल लेभेलाव जायो, जाबाबो बेखौ टुर्नामेन्ट हिसाबै लाया, फेस्टिभेल हिसाबै लायो आरोखि। दा बेनिफ्रायनो साब जुनियर, जुनियर, ओमफ्राय बिदिनो सन्तोष ट्रफि माबा बिदिनो गिदिर गिदिर खेला गेलेलांनायनि मोनसे स्कप थायो आरोखि। जेरै हलिचरन दुर्गामाबो एखे, साब जुनियर गेलेदों आसामनिफ्रायनो, बेनिफ्राय एक्सप'जार मोननानै दिनै गिदिर प्लेयार जानो हादों। एक्सुवेलि एक्सप'जारा एखे मास्ट प्लेयारनि थाखाय। थेंक इउ सार। जिहेतु नोंथाङा प्रथम खोथा, आं एबसुनि सेन्ट्रेल कमिटि दिपेन बर'नि इनिसिएटिभआव जा दिनै जोंनि एन्टायार बड'लेण्डनि जेसेबां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन दं, प्लास DSOs आरो स्पर्ट्सजों माने हेफाजाब थानाय बिथांमोना फैनानै जे बिभिन्न धरनाव जों आल'सना जादों जे एज ए हल बे बड'लेण्डनि स्पर्ट्सखौ जों आरो माबोरै आवगायलांनांगौ बिनि उफ्रावनो बेबायदि CSR फान्ड बा माखासे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि माखासे स्किम्सफोर दङ होननानै जोंनो खिन्थादों, जेराव माने प्राइभेटलिबो माने स्पर्ट्स एकाडेमि गायसननो हायो। दा बे बाथ्राखौ लानानै जोङो स्टाडि खालामदों आरो उननि समाव स्पर्ट्सखौ जों मोनसे आइकनिक माने एजेन्डा बा मिशन हिसाबै लानानै 10 बोसोरनि गेजेराव जोंनि बड'लेण्डनिफ्राय बा बर' हारिनिफ्राय आसामाव बा भारताव रायजो जानाय बर' सुबुंफोरनिफ्राय जोङो नेसनेल इन्टारनेसनेल, आङो स्पेसिफिक बे बाथ्राखौ बुंदों, अलिम्पिक, कमनवेल्थ आरो एशियान गेम्सआव जोङो बांसिन बिबांनि नेसनेल लेभेलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलाव दैथायहरनो हायो नामा, बे जोंनि प्राइम एजेन्डा। आरो केरियार इन स्पर्ट्सआ खालि गेलेनायल' नङा, बे मोनसे केरियार। बेजों जोंहा लाइभलिहुड, थांना थानाय, गोबां सरकारि साख्रि मोन्दों। दा जायफोरा अलिम्पिक मेडेल मोन्दों, कमनवेल्थ गेम्सनि मेडेल मोन्दों बा एशियान गेम्सनि मेडेल मोन्दों, बिथांमोननो फार्स्ट माने क्लास 1 केटेगरिनि DSP बा एडिसनेल SP रेंकनि साख्रि होदों। आरो जोंनि जमुना बा अंकुसिता बिथांमोननोबो माने ग्रेड 2 माने रेंकनि माने बिथांमोननो इमप्लयमेन्ट होदों। दा बे केरियार आरो बे केरियारखौ लानानै जों आवगायलांनांगोन। MPED खालामनांगौ, BPED खालामनांगौ, बा नोङो कचिंनि थाखाय जोङो माने डिग्रि लानांगौ, डिप्ल'मा लानांगौ, सार्टिफिकेट लानांगौ। बे बिथिंखौबो लानानै माने केरियार इन स्पर्ट्स बे मोनसे स्पेसियेल काउन्सिलिं आरो सेमिनार बिनि सायाव सोलिगोन। आरो गोबां माखासे हाबाफारिफोर दङ, एजेन्डाफोर दङ, जों बेखौ लालांगोन। दा जोङो मोनसे मिशन मदआव खामानि मावगोन। आरो दिनैनि डिसकासना बिराद फ्रुइटफुल आरो प्र'स एन्ड कन्स जोंनि बाहागो लानाय साफ्रोमबो बिथांमोना गावबा गावनि माने चेलेन्जेस स्पर्ट्स बिथिङाव हाबा मावनायाव आरो लोगोसे जों मा मावनो हायो। दिनै जोंनि गेलेगिरिफ्रा जथेस्थ' खमायलांबाय, बे बाथ्राखौ बुंदों। गोबां गेलेगिरिफ्रा सिरियास नङा आरो जोङो
स्पर्ट्सजों जेरैबायदि हेल्थखौ थिग लाखिनांगौ स्पर्ट्स बिथिङाव जों गावखौ एंगेज खालामनानै गावनि फिटनेसखौ थिग लाखिनांगौ दिनै हेल्थ रिलेटेड गोबां इसु जादों गोबां स्ट्रक जायो जोंहा गोबां माने हार्ट एटाक जायो जों जौ जुवा ड्राग्स बायदिसिना माने जोङो बेस्थ' थानाय नुदों जोङो फिल्डआव गेलेहैनांगौ खिन्थु मबाइलाव बेस्थ' जोङो फिल्डआव माने फिजिकेल फिटनेस बा एक्सारसाइस खालामनांगौ जोङो माने बाइक सालायनानै स्कुटि सालायनानै हौवा जा हिनजाव जा जोङो बयबो स्पर्ट्स बिथिङाव थांनो हायो दा बेयाव बेस्थ' जानानै दङ बे बिथिंखौ जों बोरै डाइभार्ट खालामनानै मेइन स्ट्रिमाव ट्रेकआव जोंनि इयुथखौ लाबोनो हागोन बे जोंनि बिराद गिदिर चेलेन्जेस आरो बेखायनो बर'फोरनियाव जि मोनसे स्किल इनबर्न जि टेलेन्ट आरो जोंहा फिजिकेल फिटनेस दङ बेखौ जोङो माने जोङो मोजां माने एरियायाव लगायनांगोन बा मोजां जोङो ट्रेकआव लाबोनांगोन आरो फारसेथिं मोजां क्वालिटिनि गेलेगिरिनि संख्या खमायदों होननानै बे बाथ्राखौबो जोंनो फोरमायदों खोब सिरियास नङा दसे दसे गेलेयो आरो दसेनो द्रप थायो आरो बेबायदि ग्लेमारास माने मुं खामायनो हानाय गेलेगिरिफोरनि संख्या लासै लासै खमायलांबाय दा बेखायनो बे गासै बिथिंखौ लानानै एबसुनि प्लेटफर्माव दिनै डिसकासना जाबाय उननि लेभेलाव डिसकासना कन्टिनिउ जागोन नेसनेल लेभेलनि माने बड'लेण्ड स्पर्ट्स कनक्लेभ बे जागोन आन्डार 13 माने फुटबल टुर्नामेन्टआ सेन्ट्रेल लेभेलाव जागोन आरो गुबुन गुबुन जिखिनि इसुसफोर दङ जों बेखौ केरि आउट खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जों थांखि लाबाय गोजोन्थों